ইউপিপিএলৰ নেতা পালি নেতা ইএম ৰঞ্জিত বসুমতাৰীৰ নেতৃত্বত दानि गभर्नमेन्टखौ खावलायो थाबैनो उदां खालामनानै होफैयोबा मोजां मोनगौ बिराद दुखु खस्थ' सैनांदों ओरैबायदि थांनाय 5 बोसोरखौ जों गोजोनै बारहोबाय फैबाय थानाय समावबो जों गोजोनखौ अराय गोजोर खालामनानै लाखिनांगोन ইসদীয় নিৰ্বাচন ঘোষণাৰ পাছতে গুণ্ডাটেক সংঘৰ্ষত উঠি পৰি লাগিছে ইউপিপিএলৰ নেতা পালি নেতা ইএম ৰঞ্জিত বসুমতাৰীৰ নেতৃত্বত বিটিআৰত সিন্ডিকেট ৰাজ চলাৰ অভিযোগ উত্থাপন হৈছে বিটিআৰৰ বন বিভাগৰ চেক গেটত অবৈধভাৱে ধন সংগ্ৰহৰ অভিযোগ উত্থাপন হৈছে 5 জনকৈ দলীয় কৰ্মীক নিয়োগ কৰি গুণ্ডাৰা চলোৱাৰ অভিযোগ উত্থাপন হৈছে আৰু বাক্সাৰ প্ৰতিখন বালি কঢ়িওৱা ডাম্পাৰৰ পৰা সংগ্ৰহ হৈছে 500 পৰা 1000 টকা পৰ্যন্ত বন বিভাগৰ বৈধ চালান থকাৰ পাছতো গুণ্ডাটেক সংগ্ৰহৰ অভিযোগ উত্থাপন হৈছে আৰু ঘটনাক লৈ জাঙুৰ খাই উঠিছে ডাম্পাৰৰ মালিকসকল মোক যোৱা পৰহি মই ইটো খবৰটো পাইছো আৰু অহাকালি দিনটো যাক পৰহি মই আলোচনা কৰিম ফৰেষ্ট ইএমৰ লগত আপোনাৰ এই ইউপিপিএলৰ পাৰ্টি ফালৰ পৰা 500 টকাকৈ খুজিছে মানে কিহৰ কাৰণে বাৰ নম্বৰ 5 নম্বৰ এতিয়া নাজানো ইহঁতে ৰিচিপো নিদিয়ে আপোনাৰ এইটো আপোনাৰ এই বৰিংখা ফৰেষ্ট গেট আপোনাৰ চালান তালান আছে নে নাই চালান তালান সব ওকে গাড়ী কাগজ পাতি সব ওকে মই গাড়ী ভাড়া দানো তেনেকুৱাকৈ চলি আছো আৰু মানে এইটো নাজানো ইহঁতে একো নকয় আপোনাক কি কৈছে আহি মোক আহি ফোনত দম দিছে আজি কি কৈছে পইচা নিদিয়াৰ কাৰণে सानै खबर सबर जेबो गैया बहुत दिन जाबाय दा मोखां गन्थं नुवा दा नायनो लुबैबाबो थांनोबो हाया थाखा फैसा गैया जेनिबो दारै आंखाल दं बेमार आजार जाबाय सानाय सुनाय हा गैया हु गैया बिराद खस्थ'यै दं दा ओंखायनो फिसाफोरनि थाखाय मोजाङै मोजां मावलांनो जाहाथे बिथांमोनहा बेखौनो आर'ज खालामनानै बबेयाव दं नोंसोरलाय जेलखानायाव गुवाहाटियाव सेन्ट्रेल जेल 10 बोसोरनि बारबाय खोमा एनडिबि न'आवनो हमजालाङो बे आन्दलन समाव न'आव थांनानै थाहैदोंमोन एसे बेरायगौबादों माने बे सावथालान दङ ओमफ्राय बे समावनो सासे मानसिया सरखारखौ माने आंनो मोजाङै मोजां मावजानो लुबैयो नोंनि फिसालाखौ बख'नो थाखाय जाहाथे राहा लायो बेखौनो आङो बिटिसिआव प्रमद बर' सरखाराव दं दा प्रमद बर'खौ मा खालामबाय प्रमद बर'खौबो जों मिथिंबाय बेनावबो थांखांबाय जोङो अनेक मावनो थिनबाय जेबो दायित्वखौनो लाया जेबो खन'बसखौनो लाया थाखा फैसा गरसेबो मोना जोङो गारि भारा फैनाय थांनायबो मोना जोङो फिसालाखौ गोजान लुबैयो दा फिसालाखौ जोङो जाहाथे मोजाङै मोजां उदान लुबैयो हासबेन्डनिया मैया हियारिं माबा होदोंमोन हाइकर्टनि हियारिंखौ रिजाल्टखौ होदोंमोन जोंना रिजेक्ट जाबाय आं बेखौनो दानि सरकारखौ खावलायनो सानोदि थाबैनो मोजाङैनो मावनानै होयोबा उदां खालामनानै होयो बेखौनो आं सरकारनिसिम खावलायहरनाय थायो आरो दिनै माबा 10 बोसोर कमप्लिट जाबाय 11 हाबबाय आरो बेखौ माबायाव 2015 26 जानुवारियाव कुसुगाव थानायाव एरेस्ट देखायदों आरो सारेन्डारसो फैदोंमोन सारेन्डाराव एरेस्ट देखायदों दिनै बियो 10 बोसोर कमप्लिट जानानै 11 हाबबाय आरो बबे जेलाव दं गुवाहाटि सेन्ट्रेल जेलाव दं सिगाङाव माबायाव दंमोन क'क्राझार जेलाव दंमोन ओमफ्राय दा क'क्राझार जेलाव 3 मासल' दोननानै माबायाव लांदों आरो सेन्ट्रेल जेलाव लांदों आरो एनआइफोर नोंथाङा गथ'फोर दङ फिसाजो सानै फिसाला सासे बिदि दं आरो न'खरा बड़ उसुबिदायानो सोलिनानै दं आरो नांगौ रोखोम फरायनो गाननो जोमनो जानो लोंनो होनो हाया फिसाफोरनो दानि गभर्नमेन्टखौ खावलायो थाबैनो उदां खालामनानै होफैयोबा मोजां मोनगौ बिराद दुखु खस्थ' सैनांनानै दङ दिनैसिम 10 बोसोर जालांबाय जोंखौ रावबो खबरानो लाहैया फिसा फिसौ गोदाव जानानै दङ आब'ना गामिया बहा बिजनि बेसरगाव होनो आंना सरकाराव जिहेतु इन्डिपेन्डेन्ट दैदेनगिरिफ्रानो दङ दा बिटिआर प्रमद बर' दङ बिथांमोनखौ मा खावलायगोन बिथांमोनखौ आं खावलायो बेखौनो जाहाथे थाबैनो उदां खालामनानै होयो न'खर फारसे गथायनानै हरो गभर्नमेन्टआ दानि जाखिनि गभर्नमेन्टआव दङ बिसोरो थाबैनो मावनानै उदां खालामनानै होयो बेखौनो दानि सरकारखौ खावलायनो सानो आरो आं बेखौनो बुंनो सानो जे बिटिआर गोजोन गोरोबथाया बड'लेण्ड ओनसोलाव रायजो जानाय बर' आरो गुबुन गुबुन हारिनि थाखाय जोबोद मोनसे मोजां थासारि लाबोनानै होफैबाय आरो बे गोरोबथाखौ खालामनायखायनो
दिनै बड'लेण्ड ओनसोलाव गोजोना फैबाय बर' हारिनि गेजेरावबो गोजोन फैदों गुबुन हारिनि गेजेरावबो गोजोन फैदों आरो भारतनि गुबुन गुबुन ओनसोलफोर बायदि बड'लेण्ड ओनसोलाव रायजो जानाय सुबुंफ्राबो सोलोंथाइ जौगानाय रांखान्थि जौगानाय समाजखान्थि जौगानाय आरो गावखौनो दानो थाखाय मोनसे मोजां थासारि दिनै मोननो हादों दा बेनिखायनो आङो गोजोन गोरोबथाखौ महर होनायाव मदद खालामनाय जोंनि भारतनि प्राइम मिनिस्टार मानगोनां नरेन्द्र मदि बिथां भारतनि हम मिनिस्टार मानगोनां अमित शाह बिथां आरो आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनो आं साबायखर बावदों बेजों लोगोसे एबसुनि दैदेनगिरिफोर एनडिबिनि बारग' एनडिबिनि दैदेनगिरिफोर आरो लोगोसे इउबिपिअनि जोंहा दैदेनगिरि बिथांमोननिसिम आङो आंनि गोसो गोरबोनि साबायखर बावदों आरो बे गोरोबथाखौ जाफुंसार होनायाव मदद होनाय बिटिआर ओनसोलनि रायजो राजानिसिमबो आङो साबायखर बावदों जेरैबायदि थांनाय 5 बोसोरखौ जों गोजोनै बारहोबाय फैबाय थानाय समावबो जों गोजोनखौ अराय गोजोर खालामनानै लाखिनांगोन अब्लासो बड'फाया होलांनाय जि सिमां गेरेमसा माहारि दानाय बेखौ जोङो मोगथाङाव महर होनो हागोन आरो दानि बिटिआर सरकारा जोङो इउपिपिएल बिजेपिनि सरकारा फैबाय थानाय समाव जोंनि माहारिखौ दाफुंनायजों लोगोसे जोंनि सोरगिदिं जौगानाय आरो गासैबो बिथिङाव जोङो जाहाथे स्पर्ट्स कालचार लानानै गासैबो बिथिङाव जौगानो हायो बिनि थाखाय खामानि मावनो थाखाय थियारि जादों जोङो प्लेनिं खालामदों जोङो मिशन आरो भिजन बानायदों जाहाथे फैबाय थानाय समाव जोंनि ओनसोलाबो भारत हादरनि गुबुन जौगानाय ओनसोलजों समानै आगान होनानै आवगायलांनो हायो